नोंथांमोनखौ आं एसे लाबोबाय। दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर। फैदो लोगोफोर, भिडिअखौ जागायनायसै। सोरबा हारसा जानांगौमोनलै। थेक मानसि बुखामाया आं बिराद गोबाव जाबाय मानसि बुनो मोनैया। आं ओरैनो बुंखायो, जाखायाखै नै। मिन्टुमोननि गामिनि दा। औ, मिन्टुमोननि गामिनि, औ। बागानतला। उखलामोननि गामिनि, औ, उखलामोननि गामिनि, रनेनमोननि गामिनि। माबा बुंनाय नोंलाय? रिमालमोननि गामिनि। ओइ, नोंसोर गामिनि मानसि मोनहादोंमोनलै, मा नाममोन? कुमार नो कुमार। मा कुमार, मा कुमार? ओइ, नों मा कुमार बसुमतारी दोङो दा नोंसोर गामियाव? हा? बरनगाव। कुमार बसुमतारी नो, मुर्तामोननि गामिनि। ओइ, बागानाव। मुर्तामोननि गामिनि नङा। नोंसोरा जायगा गैया ना? ओइ, बिराद थगायनाय उपासाया नोंसोरा। दानि गथ'फोरा खालि हमजानाय हमजानायल', एख' खामानि गैया। इसा सानफ्रोमबो लोगोफोर, खालि इउटुब, फेसबुक खुलिबानो मा नुनो मोनगोन? फारि भाइराल हमजानाय, भाइराल नुनो, बेलेग एख' नुनो मोना लोगोफोर। इबो मा लोगोफोर, बैसोर सानै सेंग्रा सिख्लाया मा जादों? बैबो सेंग्रा आरो सिख्लाया मस्थ' सापात बागानाव इसोर हमजायो लोगोफोर। मस्थ' सापात बागानाव बिदि थाङो सोरबा सानैजों। इसोर सेंग्राफोरा इसोर सापात बागानाव थाङो, सानैबो थाङो। बेनिफ्राय सेंग्राफोरजों इसोर नुजायो, नुजानानै हमजायो लोगोफोर। इसोर जागायानो गैला नामा लोगोफोर? मस्थ' सेपारेट जायगायाव थानांगौ। इसोर अनलायनो गोसो, इसोर सेपारेट जायगायाव थानानै अनलायनांगौ, खुला जायगायाव बिदि अनलायो। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो लोगोफोर? कमेन्टआव खोन्थाहरदो। आरो नोंथांमोना आं चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ लोगोफोर साबस्क्राइब खालामना होदो। बिदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन लोगोफोर।